हेल' लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो मैगं खानायनि गेजेरजोंहाय दैज्लां बोथोरनि थाखाय मा मैगं रेडि खालामनानै लादों बेखौहाय दिन्थिनो लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नै बियो दुन्दिया आरोना। दुन्दियाखौ आङो टाबावनो फोदों। ओमफ्राय बिराद मोजाङैनो ग्रथ जादों लोगोफोर दुन्दियाहाय। ओमफ्रायहाय नै बियो मटर गदाय आरोना। बे मटरा बेगर थानायलाय आङो फोनानै होनाय जाबाय। नै बेबो रज'जोबदों। माबायदि फिथाइ लायो उनावहाय दिन्थिनोसै। नै बियो टमेट', बेखौहाय आङो फिथाइजोंनो जावैदों। ओमफ्रायहाय नै बियो बानलु गल आरोना। ओमफ्राय नै बियो मटरानो बेबो। ओमफ्राय नै बियो थिथा केरेलाखौहाय आङो 6-7थासो जावैदोंमोन। ओमफ्राय फांब्रैल' रज'दों बियो। ओमफ्रायहाय नै बियो गल लेबु, बियोहाय सिरिनै जाबाय थायनाया। ओमफ्राय बिराद मोजाङैनो फिथाइ लादों बियो। नैबेलाय लोगोफोर फिथाइयाहाय केमेरायावहाय बांद्राय मोजां नुवाखिसै जानो हागौ। बिराद गोथाव आरोना बे लेबुआहाय मोदोमलायो। ओमफ्रायहाय नैबे बानलुखौहाय आङो न'नि बिफांनिफ्रायनो जावैनाय जादों। ओमफ्रायहाय बियो 5 बोसोर जाजोब्बायमोन आंनाव। ओमफ्राय आं दा गोदानै जावैनानै लाफिनबाय। ओमफ्रायहाय नैबेयो बाजारनिफ्राय लाबोनायमोन आरोना नैबे बानलु बेगरनि जोलैयाहाय। ओमफ्राय बेबो मोजाङैनो थाइजोब्बाय। आं टाबावनो गायनानै होदों। बिराद मोजां थायदों नै लोगोफोर फिथाइया। केमेरायाव नुवाखिसै जानो हागौ। नै बेयोहाय गोसोम कालारनि ब्लेक आरोना नैबेयो। नैबेलाय केमेरायाव बारा सिनायासै। ओमफ्राय नैबेबो बाजारनिफ्रायनो लाबोनायमोन आङो। बेखौहाय आङो फिसा टाबावहाय गायना होदोंमोन। थेवबाव बिराद मोजाङैनो थायदों। ओमफ्राय लोगोफोर नै बियो सबाय बिमायाबो बिराद मोजाङैनो बेरखांजोबदों, एसे देरबायबो। ओमफ्रायहाय बेखौ आङो बारिनि हायावनो गायना होनाय जादों, टाबाव गायनाय जायाखिसै। नै बियो जोगोनाराबो बिराद मोजाङैनो बेरखांदों। बेखौहाय आङो बिजौ जानो थाखायसो फोदों, फिथाइ थायहोनाय नङा। ओमफ्राय बिराद मोजाङैनो बेरखांदों जोंना जोगोनारा। नैबेयाव सेराव बानलु फांनै गायना होबाय आङो। ओमफ्राय लोगोफोर नै बियो लाव आरोना। लावखौहाय आङो जावैनानै लाखाबाय। बेखौ आङो फेब्रुवारियावनो जावैदों। फेब्रुवारि मार्चआव जावैयोबा लावखौहाय जोङो बिदिनो मे जुनावहाय मोनजाहैनो हायो। ओमफ्राय नैबेलाय लोगोफोर आं खानो लानाय लावाहाय बिराद मोजाङैनो देरदों लोगोफोर। बे लावखौहाय आङो खानानै जाखांबाय। ओमफ्राय भिडिअखौथ' आङो जाखांनानैसो एडिट खालामनाय जाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर दा आङो लावखौहाय खानानै लानोसै। ओमफ्राय लोगोफोर जोंना लावाहाय बिराद मोजाङैनो देरदों। नैबेलाय लावनि साइजआहाय गिदिरानो जादों बियो। ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौ हानायावहाय गोरलैखौनो मोनदों। फिथाइया गिदिरब्लाबो रायाखैमोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर बिराद अनथावथाव जोंनानै लावाहाय। दा आं थाइसे खानानै लाहैबावनोसै। ओमफ्राय नैबेलाय लोगोफोर थाइसेयाहाय आं बेवहाय प्लास्टिक गानहोदों। माने एम्फौ एसे सुदोंमोन नालाय, सुखांनायावनो आङो प्लास्टिकखौ गानहोदों। प्लास्टिकखौ गानहोयोबा एम्फौआ सुनो हाया। ओमफ्रायहाय लोगोफोर एम्फौ सुयोबा फिथाइया एसे खेंख्रा जायो। बेयावहाय एसे एम्फौ सुदोंमोन नालाय, ओंखायनो बिनि फिथाइनि साइजआहाय एसे खेंख्रा जादों। नैबेलाय लोगोफोर दा आं बेखौबो दोनहैनानै लानोसै। नैबेलाय लोगोफोर आङो लावखौहाय थाइनै खाबाय। ओमफ्राय बोथिसेनिबो बारा जाखाबाय जोंना लावा। दा आङो टाबाव गायनाय टमेट'खौहाय खाहैनोसै। नैबेलाय लोगोफोर टमेट'आहाय बिराद गोजा मोनबाय। ओमफ्राय आङो बेखौहाय प्लास्टिकआवसो गायदोंमोन, फिसा प्लास्टिकनि ग्र' बेगआव। ओमफ्राय बिराद मोजाङैनो फिथाइ थायदों बेवहायबो। फांसेयावनो बिदिनो 10थासोआनो थायखायो। ओमफ्राय लोगोफोर टाबाव गायनानै लायोब्लाबो जोङो टमेट'खौ जाख'लायनो हायि बायदि जाखायो। आंथ' जाख'नोनो हायासै। ओमफ्राय बिराद मोजाङैनो थायो लोगोफोर टाबावबो टमेट'आ। नोंथांमोनहाबो फैगोन बोसोराव गायनानै लादो टाबाव। हायाव गायनायनिफ्राय टाबावबो साबसिन जानाय बायदि मोन्दों आरोना आङो। ओमफ्राय बियो आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स टाबाव गायनायाहाय। ओमफ्राय बिराद मोजाङैनो फिथाइ मोनबाय। नैबेलाय लोगोफोर फिथाइया जि अनथावथावखा, बिराद मोजां गोजा मोनदों। ओमफ्राय लोगोफोर फिथाइखौ खायोबा, टमेट' फिथाइखौ खायोबा एसे मोनहांनायावनो खानांगौ, होमब्लाना गोबावसिन थायो आरोना। दा आङो फान्थाव एसे खानानै लानोसै। नैबेलाय लोगोफोर फान्थावआबो बोथिसे जानानै दङ जोंना।
ओमफ्रायहाय लोगोफोर बे फान्थावाहाय थांनाय बोसोरावनो गायनायमोन, देग्लायजों बोसोरनै जाबाय आरोना। ओमफ्रायहाय लोगोफोर दिनैनि मैगं खानायाहाय बेखिनियानो। नैबेलाय फान्थावाहाय जोंना बोथिसेयानो जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर रावबो जाया जोंना फान्थावखौहाय, आं हारसिंल' जानाय जायो। जोबोद गोथाव आरोना बे फान्थावाहाय। नै बियो टमेट'खौहाय दिनै आङो टाबाव गायनायखौल' खानाय जाबाय, बारिनिखौहाय खानाय जायाखिसै। नै बियो लावखौहाय थाइनै खाबाय आङो। लावआबो जोबोद गोथाव आरोना जोंना। ओमफ्राय बोथिनैनिबो बारा जाबाय लावआहाय, बेखौबो राननानै जानोसै। ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो बारिनि टमेट'खौहाय खानाय जायाखिसै। जोंना बारिनि टमेट'आहाय बिराद मोजाङैनो फिथाइ थाइदों, बिराद मोजां फिथाइ मोनदों आङो। माखासेखौ राननानै जाबाय आरो जाख'नो हायैखौ जोंहानि आइया बाजाराव फानहैदों आरोना। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।